खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो उदालगुरि जिल्लायाव सिखाव मोनफानि उनाव मोनफा सिखावनि जाथाय जादों रायजोआव सानफ्रोमबो रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव सिखावनि उदखार रैखाथि होनायाव फेलें जादों पुलिस प्रशासना फिन उदालगुरि जिल्लायाव सिखाव रौतानिफ्राय तेजपुर फारसे थांनाय लामायाव थानाय एमकेजे जुवेलारि गलायाव सिखावनि उदखार 30 लाख रांनि सना रुफा थानाय लकारखौनो लानानै थांदों सिखावा जाथायखौ नुनानै पुलिसनि गन्थंआवबो दै हाबदों मानोना बे सिखाव खावनाय जाथाया पुलिस थानानि 100 मिटार जानथायावल' जादों ओजोंहाय सिखावनि फिंगारप्रिन्ट बुथुमनायावबो फेलें जादों पुलिसा सोलोगोनां सिखावा गलायाव थानाय कलिनजों गावनि फिंगारप्रिन्टखौ खोमोरलांजोबदों जायनि थाखाय सिखावनि फिंगारप्रिन्ट बुथुमनायावबो फेलें जानो गोनां जादों पुलिसा बेल' नङा सिखावफोरा गावसोर खावनो फैनायनि गासै फोरमानखौनो गैया खालामलांदों सीसीटीवीनि हार्ड डिस्कखौबो लानानै थांदों सिखावफोरा नाथाय गलानि बायजोआव थानाय सीसीटीवीआव सेबखांजादों सिखावफोरा जेराव खुगा खाथायनानै सिखाव खावनो फैनायखौ नुनो मोननाय जादों जुब जुब अखा हानायनि खाबु लानानैनो गलानि ग्लास आरो दरजाखौ सिफायनानै सिखावफोरा 30 लाख रांनि सना रुफा थानाय लकारखौ खावनानै लानानै थांदों बर'नि गेजेराव फिन हाथियार दैग्रा आफादनि जोनोम एनडिएफबिनि मोनब्रै हानजाया बिटिआर गोरोबथा खालामखांनायनि उनाव एनएलएफबि आरो इउएलबि जोनोम जाखांनायनि उनाव दा बिएलए अदेबानि बर' लिबारेशन आर्मि आफाद जोनोम जानायनि मिथिसार बिलाइया खौरां बिजोङाव गोसारदों गुबुन आफादफोर बायदियैनो आलादा बर' रायजो सोरजिनायनि थांखिजोंनो गोदान आफादनि जोनोम जादों गोदान आफादखौ थांनाय 1 फेब्रुवारि 2023आवनो दानाय जादों आरो बर' लिबारेशन आर्मि आफादनि गोदान जोनोम जानायखौ आसाम सोरखार आरो भारत सोरखारनो मिथिहोनो थाखायनो मिथिसार बिलाइखौ फोसावदों बिथांमोनहा गोदान आफादनि गाहाय नेहाथारिया बि बोखांसा आफादनि प्रेसिडेन्टआ बि दैदेनगोरा भाइस प्रेसिडेन्टआ बि रोनगोरा आरो आर्मि चिफआ बि अनख्लाय नाथाय बिटिआरआव फिन गोदान हाथियार दैग्रा आफाद जोनोम जानायखौ प्रमद बर'आ हेंथा होनानै माखासे खोथा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि बिएलटि आरो एनडिएफबिफोरा हाथियार लानानै जेरैबायदि गोख्रोङै सोमावसारदोंमोन नाथाय बे समाव बेबायदि खालामनो हागोनखौ साना आरो आसाम सोरखाराबो बेखौ लामा लानो होनाय नङा बिथांमोनहा खालि रां खांगोन थासारिखौ गाज्रि खालामगोन गावनि जिउखौ बावगोन आरो समाजखौ खैफोदाव खोख्लैगोन आरो बेनि अनगा जेबो खालामनो हानाय नङा होननानै बुंथियो प्रमद बर'आ रोंगौथि गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रोंगौथि गोनां फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय आसाम सोरखारनि डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्स प्लेननिफ्राय गांसे नटिसनि गेजेरजों हांख्रायहरदों स्पेशल इनसेन्टिभ टु एसटि प्लेन मेरिटरियास स्टुडेन्टस स्किमनि गेजेरजों 2023-24 बोसोरनि थाखाय रोंगौथि गोनां एसटि प्लेन फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय जागोन बे अनसुंथाइखौ मोननो थाखाय फरायसाफोरा गिबियावनो आसामनि एसटि प्लेन जानो नांगोन नैथियाव दङ फरायसाया मेट्रिक आनजादाव 80% एबा बेनि गोबां मोननाय जानो नांगोन आरो हायार सेकेन्डारियाव 75% एबा बेनि बांसिन जौखोन्दो मोननाय जानो नांगोन थामथियाव बे मुलाम्फाखौ मोननो थाखाय फरायसाया नखरनि गाहायनि इनकामखौ दिन्थिनो गोनांथि गैया जायफोर फरायसाफोरा इलिजिबल अदेबानि बे मुलाम्फानि थाखाय गनायजाथाव बिथांमोनहा डाइरेक्टर wpt.bc.assam.gov.in नि मोनसे फर्मेटआव फिलआप खालामनो नांगोन बेनि उनाव गोनां फोरमान बिलाइफोरजों लोगोसे 30 जुन 2023 नि गेजेरावनो जमा होनो नांगोन जमा होनांगौनि थङा अफिस अफ द डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्स प्लेन आसाम रुक्मिणी नगर दिसपुर लास्ट गेट सात्रि निवास पाट गुवाहाटी 6 बे थङाव जमा होनो नांगोन डाइरेक्टरेट ट्राइबेल एफेयार्स प्लेनाव एप्लिकेशनखौ आजावखांनायनि उनाव मोजाङै नायबिजिरनाय जागोन बेनि उनाव मुलाम्फायारिफोरनो राङारि अनसुंथाइखौ होनो थाखाय जोबथा गनायथिनि थाखाय स्टेट सिलेक्शन कमिटिनो गथायनाय जागोन होननानै नटिसनि गेजेरजों फोसावदों रायजोआव अखा बोथोर फैनाय लोगो लोगोनो रायजोआव दैबाना जानायाबो जागायजेनबाय उदालगुरिनि कालाइगावआव दैबाना जादों भुटाननिफ्राय फैनाय दैया गंजिसो गामियाव लोमसावफैदों दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला नवा दैसाया उसिफावनायनि जाहोनाव सिंग्रिमारि कालाइगाव सप्ताहिक बाजार गुरुबान्धा बायदि बायदि ओनसोलफोराव लोमसावदों ओनसोलाव दैबाना जालायजासे अखा हायाखैब्लाबो भुटान हादराव गोबां अखा हानायनि थाखाय दैया नया दैमायाव गोग्लैफैदों जायजों नया दैमाया उसिफावदों आरो खाथि खाला ओनसोलफोराव लोमसावहोदों होननानै फोरमायथिदों
आरो दैनि लोमसावनायजों गंजिसो गामिया गोहोम गोग्लैदों लामाफोरा दैनि सिङाव थादों न' दै लोमदों होननानै फोरमायथिदों जायनाखि मोनफ्रोमबो बोसोरावनो रायजोआव दैबाना जायो बेनिखायनो दैबाना होबथानो थाखाय सरकारा जि बिथांखिफोर लादोंमोन बेफोरनि खामानिखौ मोजाङै मावफुङैनि थाखायनो दैबाना जादों माखासे ओनसोलफोराव मोनफा मोननै माथावरि खोदोंब्लाबो गुबुन फारसेथिं माथावरिखौ होआखै जायनि जाहोनाव दैजों लोमसाव जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा क'क्राझाराव गिथावना जाथाय मोसौ बेदरखौनो मै बेदर होनानै सरासनस्रा सुबुंफोरनो फानदों क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलाव थानाय सरलपारायाव जादों बे गिथावना जाथाया सरलपारानि थागिबि फारियै कालुमान तामां 48 बोसोर बैसोनि केमराज सेत्री 18 बोसोर बैसोनि भीम तामां 30 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासे जाय थाखो 9आव फरायो गासै 4 सुबुंफोरा मोसौ बेदरखौनो मै बेदर होनानै रायजो राजानो फानदों खौरांनि बायदिब्ला मोसौ गोमानायखौ लानानै बिगोमाया गावनि मोसौखौ नागिरदोंमोन जेराव 4 सुबुंफोरा मै बेदर होनानै बेदर फाननायखौ लोगो मोनदोंमोन आरो बिथांमोनाव सन्देह खालामनानै सोंथिबो खालामदोंमोन नाथाय बिथांमोनहा थगायदोंमोन बेनि उनाव फिन रायजो राजा ज' जानानै सेबदों बेयावसो सिमान लादों बेदरा मैनि बेदर नङा मोसौनि बेदरसो होननानै लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा 4 सुबुंफोरखौ हमनानै बुग्लिदों उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों मोसौ बेदरखौनो थगायनानै मै बेदर होनानै फाननाय दुथांफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा सिखार खालामनो थाखाय थांदोंमोन नाथाय मै मोनिलाय मोसौखौनो बुथारखुमानानै मै बेदर होनानै थगायनानै सरासनस्रा सुबुंफोरनो फाननो थाखाय थांखि लादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा प्रमद बर'आ जेसेबांखि बुङा मानो खेबसेल' थगायनो हागोन जाय प्रमद बर'आ बड'लेण्ड मोनाब्ला एमएलए मन्त्रि आरो गावबुराबो जाया होननानै बुंथिदोंमोन बिथाङा दि थगायगोन बेखौ बयबो मिथिगौ बे खोथाखौ बुंथिदों गर्जन मुसाहारिया बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि मोनबेसे दफाया मावफुंजाखो जुदि मावफुंजायाखैबा मानो सोमावसारनायमोन बड'लेण्ड सोमावसारनायाव एबसुनि रोजा रोजा लाख लाख सुबुंफोरा रेल लामा राजा लामा जथेदोंमोन बिथांमोनहा बड'लेण्डबो मोनाबा आरो साख्रिबो मोनाबा बिथांमोननि इयुना मा जागोन होननानै सोंथि खालामो लोगोसे बुंथिबावोदि बिटिसिआव 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनो हानायनि गोहोआबो गैला सिगांनि समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा 6 शेड्युलनि गोहोखौ हमथानानै लाखिनो हादोंमोन नाथाय दा बिटिआरनि मोनब्रै जिल्लाखौ डिसिआ नायसिगोन होननानै बिबान होबाय अब्ला प्रमद बर'आ मानो चिफ जाखो बिटिसिआव चिफ आरो इएमनि खामानिया मा होननानैबो सोंथि खालामो गर्जन मुसाहारिया आरो बेफोर गासैखौबो बिजेपिआनो फोजोबस्रांदों होननानैबो बुंथियो बिथाङा लोगोसे प्रमद बर'आ जेसेबांखि बुङा मानो खेबसेल' थगायनो हागोन होननानैबो बुंथियो गर्जन मुसाहारिया मख'नो गोनांदि कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिनि दैदेननायाव गसाइगावआव जयनिं हाबाफारि खुंदोंमोन बेनिफ्रायनो बिथाङा बे बिबुंथिखौ होदों रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव गोबां अखा हानो हागौ जायनाखि इन्डिया मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट आइएमडिनिफ्राय सा सानजा भारतआव सानबासिम अखा बारहुंखा आरो सारन्थाइ गोग्लैगोन होननानै फोसावदोंमोन बेनि उनाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बेनि सायाव सांग्रां जानो थाखाय डिसिफोरजों सावरायलायदों आरो दैबानानि थाखाय थागथियारि जानो बिथोन होदों डिसिफोरखौ दैबानानि थाखाय एनडिआरएफ पुलिस आरो डिजास्टार मेनेजमेन्टफोरखौ थागथियारि खालामनो थाखाय डिसिफोरखौ बिथोन होदों जायनाखि थांनाय बोसोराव दिमा हासावआव दैबानाजों गोबां खहा जादोंमोन आरो सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैनो गोनां जादोंमोन बेनिखायनो दिमा हासावआव गोख्रैनो एनडिआरएफखौ दैथायहरनो थाखायबो डिसिखौ बिथोन होदों बेनि अनगायैबो रायजोआव गोदानै लुनाय दालांफोरखौ जाहाथे नोजोर होयो अदेबानि नायगिदिंहोयो आरो लुबाय थानाय दालां दंबा जाहाथे थाबैनो आबुं खालामो बेफोरनि थाखायबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा डिसिफोरखौ बुंथिदों आरो जेराव माथावरि लुनो गोनां दं बेफोराव जाहाथे माथावरिखौ होयो बेनि थाखायबो बिथोन होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव मोब्लिब बिल बांनाय आरो मोब्लिब गैयैखौ लानानै गोबां सावरायबाय थानायनि गेजेरावनो मोब्लिब बिलनि सायाव जेंनाखौ फोरमायथिहरनो थाखाय हेल्पलाइन नाम्बार फोसावदों रायजो सरकारा स्मार्ट मिटारखौ लानानै जेंना आरो मोब्लिब बिला सिगांनि रुजुनायाव नांनायनि बांसिन फैदोंब्ला मिथिहरनो थाखाय हेल्पलाइन नाम्बार फोसावदों वाट्सएप नङाबा कल हरनानै अजद हरनो हागोन नाम्बारफोरा जाहैबाय फारियै 1912 नङाबा 7575 99966 नङाबा 8876100100 नङाबा 9127528498 नङाबा इमेलनि गेजेरजोंबो मिथिहोहरनो हागोन apdclcomplaint@gmail.com बेयाव अजदखौ हरनो हागोन दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों